खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ, बिटिआर सरकारा 1 बोसोर आबुं जाबाय। 1 बोसोर आबुं जानायनि उनाव दिनै बिटिआर सरकारा बर' हारिनि थाखाय गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनाय मुंख्लंफोरखौ बिटिआरनि खुंगिरिफ्रा मान बावना सिबिदों। बर' हारि माहारिनि थाखाय गाव गावनि जिउखौ बाउसोमना जिउ बावलांनाय मानगोनां गेदेमा जोहोलावजो बिथांमोननि गोथार अन्थाइ खाम्फायाव बिबार बावदों बिटिआरनि गासैबो मानगोनां सिएम, एमसिएलए, एमएलए बिथांमोना। दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 38थि थान्दै जख'न्थाइखौ बैराथि गोजौ आरो फालुगमारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे जख'न्थाइनि नैथि साननि हाबाफारि बायदियै सोलो आरो गुन 20 जौथाइनि फरायसाफोरनि देरसिन हाथियार आयदानि सायाव सावरायमेलनि मासिगिरि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि डक्टर बोहैथि बरगयारी लोगोसे फुंखा सुबुं महरै बाहागो लादों सिआइटि क'क्राझारनि लोगो बिबुंगोरा डक्टर बिहुं ब्रह्म बिथांमोना। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बर' हारिखौ रैखाथि होनो एबसुआ जेब्लाबो खामानि मावदों। आसामाव रायजो जानाय गंफ्रोमबो बर' आरो ट्राइबेल नखरानो रावबो इनक्लुसिभ नङा। सोरखारा बिथांमोननो थाबैनो फरेस्ट डुइलार एक्ट 2006 आयेननि गेजेरजों हानि मोनथायखौ होनांगौ होनना एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'आ मोनसे गोनांथार मेलाव बाहागो लाना सोरखारनिसिम दाबि दैखांदों। चिरां जिल्ला टुक्राझार ओनसोलनि सोमखोर मिथिंगाजों समायनाय आइपुवालि पिकनिक स्पटखौ एमसिएलए अमर बसुमतारिया दिनै बेखेवबाय। पिकनिक स्पटखौ बेखेवना एमसिएलए अमर बसुमतारिया ओनसोलनि खामानि गैजायै रायजो राजाफ्रा बेजों रां खामायना थांना थानायनि लामाखौ मोननो हागोन होनना बुङो। लोगोसे बे पिकनिक स्पटआव मोनाबिलि समाव लानाय जादों हारिमु दिन्थिफुंनाय। बेवहाय देंखोगिरि मोनसोम बर' आरो फावखुंग्रि अनसुमै बर', लोगोसे मुंदांखा इउटुबार एन्टारटेनमेन्ट अल आरो मोसाखावगिरि हानजाजों लोगोसे नायगिरि गोबां सुबुंफ्रा बाहागो लाफैगोन होनना खुंफुं आफादा जोंनिसिम मिथिहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआरनि गोहोखौ दिसपुरा सेना लांबाय। बिटिआरनि गोहोआ दिसनि आखायाव थांबाय। बायदि बायदि रायजो राजाफोरनि गोबां अजदखौ खौरां बिजों आरो समाजारि बिजों लोगोसे रायजोआरि मोगथां बुब्लियावबो सावरायनाय नुयो। बिनि सायाव दिनै बिटिआर सोरखारनि आबुं 1 बोसोर जानायनि सानफालिनायाव बाहागो लाफैना आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव खुगा बेखेवदों। बिथाङा मा बुंखो बिथांनि बिबुंथिखौ खोनासंदो। সিদ্ধান্ত গ্রহণ করিলে যে জিলা উপায়ুক্ত সকলকো আমি বিটিআৰৰ তলত দিবৰ বাবে আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰিলো, যি সিদ্ধান্ত আগত কেতিয়াও কোনেও ল'ব পৰা নাছিল। মোক কিছুমানে কয় যে ডিচিক কিয় ক্ষমতা দিয়া হৈছে। আমি ডিচিক ক্ষমতা দিয়া নাই। ডিচিক আমি প্ৰমোদ বড়োৰ আণ্ডাৰলৈহে পঠাইছো। আমাৰ হাতত থকা বস্তুটো আমি প্ৰমোদ বড়োৰ হাতলৈকে দিছো। অৰ্থাৎ প্ৰমোদ বড়োৰ ক্ষমতা যদি আগতে 70 আছিল, তাক এতিয়া আমি 100 কৰিছো, যাতে ডিচিয়ে হওক সকলো অফিচাৰ বিটিআৰ কৰ্তৃপক্ষৰ লগত লগ লাগি যাতে তেওঁলোকে কাম কৰিব। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।